हेलौ लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय हाग्रामा 5 बोसोर सरकारावहाय प्रमद बर'नि दिनाव जोंनि रायजो राजाफोरनि मोखाङाव मिनिस्रानाय गैयामोन सेंग्रा सिख्लाफोरनि मोखाङाव मिनिस्रानाय गैयामोन दुखुल' दंमोन दिनै खोमसि जोमैया साग्लोबदोंमोन दिनै दाख्लि जेने 5 तारिखआव जे जोंनि हाग्रामा सारा शपथ ग्रहण लाबाय एदिनखालि जुब जुब अखा हानानै बे गासिबो लेथ्रा माने जायगाफोरखौ दिनै सुस्रांनानै गालांबाय दिनै साफा जाजोब्बाय दा ओंखायनो बेहाय अमाबैसानि बाथ्रा गैला पुर्निमायानो पुर्निमा जालांबाय थागोन आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गांनाय उखैनाय जोंनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय डेभेलपमेन्ट बे गासिबो दर टु दर दिनैहाय जोंनि 40 जन MCLA बे MCLAफ्रा देरहानानै फैबाय दा बिनिनो बिथांमोननिनो मोनसे अटटेकिं समायखिरा लानाय दिनै समायखिरा लाखांनायनि उनावसो बिथांमोना फर्मेलि MCLA जागोन आरो दिनै बे हाबाफारिखौ मावबाय बेवहाय दिनैहाय 37 जन दिनै अलरेडि अट लाबाय बेवहाय दिनै राकेश ब्रह्म प्रमद बर' रेखारानि दास बर' बे 3 MCLAफ्रा दिनै शपथ ग्रहण लाफैयाखै बिथांमोना निस्सय उनफ्राव लागोन जायखिजाया दिनै 37 नाम्बार्स अफ MCLA अलरेडि टेकेन अट एस ए माने MCLA टु डु साम अल राउन्ड डेभेलपमेन्ट इन BTC एरिया अलरेडि डान दा जोङो बेवहाय दिनै बे हाबाफारियाव साफा अडियेन्स हिसाबै दिनै बाहागो लादों आरो थासारिखौ नुनानै सोब गोजोननाय मोन्दों आरो दिनै मेन्डेटआ रायजोफ्रा होदों BPFखौ जाहाथे फैबाय थानाय समावहाय जोंनि बे ओनसोलखौ जाहाथे डेभेलप खालामनो हायो आरो माखासे जोंनि पावार फांसन बेखौ लाबोफिननो हायो रायजोफ्रा बेखौनो लुबैदोंमोन दा बेबादियै जोङो अलरेडि 16था डिपार्टमेन्टखौ दाख्लै CMआ हरफिनबाय होननानै डिक्लेयारानो होबाय आरो लोगोसे जोंहा रेभिनिउ डिपार्टमेन्टफोरखौ मोनबोफिनजोबनांगौ फरेस्टनि रेभिनिउ लेन्ड एन्ड रेभिनिउ आरो जोंनि ट्रेन्सपर्टनि बा फरेस्टनि जेबां रेभिनिउ दं बेखौ जों मोनफिननांगौ लोगोसे जोंनि गासै रुल्स बानायनाय दं BTCनि जोङो आयेन बानायनो हायो दा बे हिसाबै माखासे आयेनफोरखौ दिनै फाथायहरदों दाबो गभर्नरनि एसाइन जायाखै बेफोरखौ मोननांगौनि थाखाय दिनै खामानि मावलांगोन आरो BTCखौ मर पावारफुल खालामनो थाखाय खामानि मावलांनाय जागोन आरो EMफोरनि स्टेटास जाहाथे बेखौ BTC एकर्डआव 17 बोसोराव जेबादि जोङो एन्जय खालामबोदों जाहाथे बेखौ खालामनो हायो बेनि थाखाय NDAआव हाबनानै बेखौ मावनायनि दिनै खाबुखौ लानाय जादों दा अलरेडि सर्त होनाय जादों जे UPPLखौ आउट खालामनांगौ BPFखौ इन खालामनांगौ बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ सावरायगासिनो दङ जों फोथायनाय दं निस्सय आसाम सरकार बा NDA बिथांमोनहा बे बाथ्रानि सायाव साननानै नायगोन आरो जों रायजो राजाफोरनि जे बाथ्राफोरखौ बुंबोदों 5 गेरेन्टिसनि बाथ्रा आरो मेनिफेस्ट'आव जेफोरखौ लिरदों बेफोरखौ जोङो आखरे जाहाथे मावनो हायो रायजोनि डेभेलपमेन्ट खालामनो हायो लामा दालां जोंनि शिक्षा दिक्षा जोंनि इयुथ्सफोरनि आनइमप्लयमेन्ट प्रब्लेम आरो वमेन इम्पावारमेन्ट आरो जोंनि IBS सिस्टेम जोंनि गरिब दुखियाखौ बोरै हेल्प खालामनो हायो जोंनि बयज्येष्ठ नागरिकफोरखौ जों हेल्प खालामनो हायो बेफोरबायदि आसनिफोरखौ लानानै जों आवगायलांबाय थागोन आरो जायफोर माने जोंनाव स्कुल कलेज इउनिभारसिटि जाबावनांगौ दं बेफोरखौ मोनसेनि उनाव मावलांबाय थानायनि बेबस्थाखौ जों खालामनाय जागोन दिनै आं बेखौनो बुंगोन जायफोर MCLA देरहाबोबाय बा EMआ साननैनि उनाव डिक्लेयार होसिगोन बा बिथांमोना EM हिसाबै दिनै समायखिरा लाफिनबावगोन आं खावलायगोन बेखौनो जाहाथे जोंनि जेनाखि मेनिफेस्ट'आव लिरनाय आरो 5 गेरेन्टिस बेफोरखौ जाहाथे मोजाङै मावफुंनानै होयो रायजो राजानि जे बाथ्राफोरखौ लाखियो आरो फैबाय थानाय बिसायख'थि दंबावो जोंहा फारि जालांबाय थाबावगोन 26आव दङ दा बेवहायबो जोङो रायजो राजाफोरनि मेन्डेटखौ मोननो थाखाय जों खामानिखौथ' मावखानांगोन ओंखायनो आं माने फ्रि एन्ड फेयार जाहाथे जोंनि MCLA बिथांमोनहा मावो EM बिथांमोनहा मावो आं बेखौ खावलायगोन जाहाथे रायजोनि अनसायनायखौ जों बांसिन मोनबावनो हायो जाहाथे जोङो 26आव 15था MLAखौबो देरहानानै आसामनि माने पार्ट एन्ड पार्सेल लायन शेयार गभर्नमेन्टखौ जों जाहाथे मोननो हायो बेनि थाखाय खामानि मावनो आं खावलायगोन आरो रायजो राजाफोरखौ खावलायहरगोन दिनै मोजां दिन फैबाय जे समावहाय बे 5 बोसोर सरकारावहाय प्रमद बर'नि दिनाव जोंनि रायजो राजाफोरनि मोखाङाव मिनिस्रानाय गैयामोन सेंग्रा सिख्लाफोरनि मोखाङाव मिनिस्रानाय गैयामोन दुखुल' दंमोन दिनै खोमसि जोमैया साग्लोबदोंमोन दिनै दाख्लि जेने 5 तारिखआव जे जोंनि हाग्रामा सारा शपथ ग्रहण लाबाय एदिनखालि जुब जुब अखा हानानै बे गासिबो लेथ्रा माने जायगाफोरखौ दिनै सुस्रांनानै गालांबाय दिनै साफा जाजोब्बाय दा ओंखायनो बेहाय अमाबैसानि बाथ्रा गैला पुर्निमायानो पुर्निमा जालांबाय थागोन आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गांनाय उखैनाय जोंनि